खुलुमबाय बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोननैसो खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। दासान्दि BTR ओनसोलनि दाब दाब जायगाफोराव हाग्रानि मैदेर मुफुरजों लोगोसे गुबुन रोखोमनि जिब जुनारफोरा सुबुं थाग्रा थावनियाव फैनानै सुबुंनि सायाव गाग्लोबनाय आबाद, माइ माइरं, मैगं आबाद, बिफां लाइफां बायदिनि सायाव उदखार खालामफैबाय थानायखौ बारानिफ्राय बारा नुनो मोनबाय थानाय जादों। बे समावबो खौरां मोननो हानाय बायदिब्ला बाक्सा जिल्लानि देवसुङा गामियाव हाग्रानि मैदेरफ्रा फैनानै न' बां सिफायनायजों लोगोसे न'नि मुवा बेसादफोरखौ गोबां खहा खालामलांदों होनना मिथिनो हानाय जादों। गुबुन खौराङाव फैदो। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशनाव दिनैनिफ्राय जागायनानै गाबोनसिम अदेबानि साननैनि हाबाफारि लानानै 17थि बड'लेण्ड मुंख्लं गल्ड कापनि भलिबल बादायलायनाय हाबाफारि लानाय जादों। मख'नो गोनांदि बे भलिबल बादायलायनायखौ खुंफुंनायनि गाहाय थांखियानो जाबाय बड'लेण्ड सोमावसारनाय समाव गाव गावनि बेसेन गोसा जिउखौ हारिनि थाखाय बावलांनाय मुंख्लं जोहोलाव जोहोलावजोफोरनि मुंखौ जेब्लाबो फोथांनानै लाखिनाय आरो बर' लाइमोनफोरखौ खेला गेलेहोनानै जाहाथे गाव गावनि जिउखौ दालांनो हायो, बे थांखिजों बे खेलाखौ खुंनाय जायो होननानै फोरमायथिनानै होयो KDSनि आफादगिरि बिथाङा। लोगोसेनो मिथिनो मोननायाव बे भलिबल गेलेनाय बादायलायनायाव गासै मोन 12 हानजाया बाहागो लादों होनना मिथिनो हानाय जादों। गुबुन खौराङाव फैबावदो। दिल्लीनि बर' बाथौ गौथुमनि दैदेनगिरि बिथांमोना दिनै BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो BKWACनि मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारी आरो माखासे दैदेनगिरिफोरजों माखासे आयदाफोरखौ लानानै दिल्लीनि बर'लेण्ड आलासि न'आव सावरायलायदों होनना मिथिनो हानाय जादों। मख'नो गोनांदि दिल्ली आरो NCRआव थानाय साफ्रोमबो बाथौ सिबियारिफोरनि थाखाय बर' माहारिनि राव, थुनलाइ, हारिमु, आसार-खान्थि, मावनाय दांनाय, जानाय लोंनाय, गाननाय जोमनाय, देलायनाय, गेलेनाय, फुजा फोरबो आरो धोरोमारि सोमोन्दै लोगोसे बाथौ प्रजेक्टनि थांखि लानानै खामानि मावगासिनो थानायखौ मावफुंनो थाखाय सावरायलायनायजों लोगोसे रांनि अनसुंथाइ मोननायनिबो बिथांमोना BTR सरकारनिसिम आर'जलाइ गथायनाय जादों होननानै मिथिनो हानाय जादों। गुबुन खौराङाव फैबावदो। क'क्राझार जिल्लायाव मोनसे दुखुनांथाव जाथाय। मोनथिनो मोननाय बायदिब्ला क'क्राझार जिल्लानि सावस्रि मावथिनि गोरोन्थिनि थाखायनो 7 दाननि सासे उन्दै गथ'साया रुंसारि जादों। खौरांनिफ्राय मिथिनो हानाय बायदिब्ला थांनाय बुधबारखालि क'क्राझार जिल्लानि जाम्फै बारनाय गामिनि थागिबि जांखाव ब्रह्मनि उन्दै फिसाजो हिया ब्रह्मखौ सावस्रि मावथिया खेबसेयैनो गंथाम बिजि थुदोंमोन। बिनि उनाव उन्दै खुदियाया हरखाबै लोरबां जानायनि जाउनाव अखानायै बृहस्पतिबारखालि उन्दै खुदिया गथ'साया रुंसारि जालाङो। बेनिखायनो दुखुथिया नखरा सावस्रि मावथिनि गोरोन्थिनि थाखायनो गावसोरनि उन्दै खुदियासाखौ खोमानांनायनि थाखाय सावस्रि मावथिनि सायाव गसर थिसननाय जाबाय होनना मिथिहोदों। दानिया आरो फैबावदो। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 1 नं माथियाफारा गामियाव माइरंजों संनाय जौनि 250 केजि अफ्रि हमनो हादों। मोनथिनो मोननायाव साबकाटा आउटपस्टनि आइसि शिबा प्रसाद कलिता बिथाङा गावनि मावख'गिरिफोरजों लोगोसे स्रोदै सिग्रोमनानै गासै माइरंनि जौ संनो थाखाय हुंनानै फेसेवनाय 250 केजि अफ्रिखौ बोखांनो हादों। दिनैनि खौराङा बेखिनियानोसै। गोजोन्थों।